जे खाम्फा बरगयारि थांनाय लोगो लोगोनो बिपि बा बिराद दुरबल जाबाय गावहा आरो समर्थक माने एसिस्टेन्ट गैयै बायदि जादों आगदा आखाइ आगसि आखाइ गैयै बायदि जादों बे मानसिया आरो गावनि पथना निश्चित जाबाय बेखौ बियो अनुभव खालामनो हादों ओंखायनो दा आंनि प्रति एकदम मा होनना बुङो बेखौ खुब गाज्रि मुड लानानै आंखौ फेजेनथारनो होननानै निस्सय ओंखारदों आंबो रेडि बेनि थाखाय हाग्रामाखौ बोरै फेजेननांगौ बियो रायजो राजाखौ लानानै आंहा दङ बिभिन्न समायाव बिभिन्न राजनितिक दलफोरनि गेजेराव जेब्ला गावसा गावसि जादों बे समावबो बर'फ्रा खौसे खालामनो थाखाय बहुद सेस्था खालामबोदोंमोन नोङो सरन नार्जारि समर ब्रह्म चौधुरिमोननि दिनावबो बेखौ नाजाबोनाय जादोंमोन दा बिटिसि जानायनि उनाव राजनैतिक भाबै जोंनि बर'फ्रा थुब्ला थुब्लि जानायनि उनावहाय बयबो बै समनि नेता सानसुमा खुंगुर बसुमतारिनि खोथाखौनो बुङो नोङो इउजि ब्रह्मनि दानि मन्थ्रिनि खोथाखौनो बुङो रबिराम नार्जारिमोननि खोथाखौनो बुं चन्दन ब्रह्मनि खोथाखौनो बुं इमानुएल मुसाहारि रिहन दैमारि खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलारि बयबो सेस्था खालामदोंमोन नाथाय जायाखै बावैसो जि एबसुनि प्रेसिडेन्ट जाहा दिपेन बर' बिथाङा जेब्ला आह्वान जनायबाय जे इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव रायलायनानै ज' जानायनि रायलायनांगौ दा बिपिएफनि जानानै आंनि दैदेननायावनो रायलायनाया जादोंमोन नाथाय बेखौ जाहा बिपिएफनि आफादगिरि आरो आगोलनि चिफ हाग्रामा महिलारिया साबजानाय मोनाखै बरन्स बियो बे रायलायनाया खाम्फा बरगयारिनि गावसिब जानो षड़यन्त्रसो खालामदों होननानै बुंदों दा बेबायदियाव गोनो गोथो जानानै बे प्रक्रियाया टटेलि बन्द जानानै दं दा गोदानै आरोबाव बर'फोरनि सरलथा आफादफ्रा ज' जानानै मोननै आफादखौबो खावलायदों जे रायलायनानै ज' जानायनि सुरु खालामनांगौ दा बेखौ रावबो डिनाय खालामाखै दा प्रमद बर'नि जि बुंनाय जों बेखौबो नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बुंनायखौबो जों नुबाय हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौबो जों खोनाबाय दा हाग्रामा महिलारिया जेरैबायदि बुंगासिनो दङ बे रोखोमब्लाथ' ज' जानायनि खोथाया गोजानाव बिथाङा रायलायनायाव बाहागो लागोन ना लाया बेखौबो सन्देहजनक बिभिन्न बक्तव्य बिभिन्न मन्तव्य होनायखौ जों नुनो मोनदों आरो बिसेसकै बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा दा गासिबो सामबिधानिक बुस्थुफोर आइननि खोथाफोर दा बेफोरनि सायाव गोदानै रिभिजिट खालामनायनि निस्सय बिथांमोननाव सिन्ताधारा दं रिभिजिट माने पुनर मा होनना बुङो बेखौ माने सानफिननाय माने ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दङ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि आयेन दा बेखौनो बोखारफिननो निस्सय बिथांमोना सिन्था खालामदों सिक्स शिड्युला जाहैबाय बड'लेण्ड आन्दलनखौ मोनसे समाधान खालामनो थाखाय बे बड'लेण्डखौ बानायनाय जादों आरो सिक्स शेड्युल 6 कनस्टिटिउसननि बेखौ एप्लाइ खालामनाय जादों दा बे शेड्युल 6खौ एप्लाइ खालामनायावनो सोरबाया जेलास जादों जे बे मानसिफोरनो बड'लेण्डनि मानसिफोरनो बांद्राय राजनितिक क्षमता होनाय जाबाय ओंखायनो बेखौ उथायनांगौ होननानैबो निस्सय बिथांमोना सानलायलायदों बायदिसिना ओंखायनो बिसिडिसिसिमबो नांदों बिसिडिसि माने ग्राम पन्सायत बे ग्राम पन्सायत नङाब्ला जोंनि ग्राम्य ओनसोलाव बिथुरुवा ओनसोलाव मबे एजेन्टनि दारै खामानि मावगोन भारतनि खना खनला जेरावबो ग्राम पन्सायत दङ पन्सायती राज इन्स्टिटिउटआ सोलिनानै दं जोंनि बड'लेण्डआवल' मानो गैया बेखौ बन्द खालामनायनि खोथाखौथ' बाथो जोङो बेखौ दा कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामहोनानै पन्सायती राज इन्स्टिटिउटखौ भारत सरकारा 6 शिड्युल एलेखायावबो एप्लाइ खालामनाय जाबाय होननानै गनायहोनोथो कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ होननानै जोंनिफ्राय बुंनाय जादों एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिसन भारत सरकारा दादोंमोन बेनोबो जों होबाय एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिसनाबो भारत सरकारनो दाखिल खालामबाय रिकमेन्डेसन होबाय जे बड'लेण्ड 6 शिड्युलाव पन्सायती राज इन्स्टिटिउटखौ एप्लाइ खालामनांगौ होननानै निस्सय आं गसंगोन आङो 14 नं चिरां दुवारनिफ्रायनो टिकेट मोनगोन होननानै आसा खालामगासिनो दङ आरो बेवहाय जाहा हाग्रामा महिलारिया गेलेहैनो होननानै मैया डिक्लेयार खालामदों बेयो मिन्थिगौ चिरां दुवारनिफ्राय खाम्फा बरगयारिया गसंगोन ओंखायनो डाइरेक्ट आंजों चेलेन्ज खालामनानै आङो बाहाय गेलेहैनायनि बिथाङा सिद्धान्त लादों आङो वेलकाम जानायो बिथांखौ आरो चिरां दुवार बाखिया दिनै खाम्फा बरगयारिसो बर होगोन हाग्रामानो होआ हाग्रामाया गोबां
भटआव जेननानै थफ्ला थफ्लि लानानै गावनि जायगायाव खारलांफिननांगोन बेखौ नोंथांमोना बबे भाषाजों बुङो बे रायजो राजानि खोथासै खिन्थु बेयो इलेक्शना इजि नङा आंखौ पार्टिकुलारलि बेखौ जादों बियो एकदम पार्सनेल लादों व्यक्तिगत लाथारदों बिथाङा नुदों जे खाम्फा बरगयारि थांनाय लोगो लोगोनो बिपि बा बिराद दुरबल जाबाय गावहा आरो समर्थक माने एसिस्टेन्ट गैयै बायदि जादों आगदा आखाइ आगसि आखाइ गैयै बायदि जादों बे मानसिया आरो गावनि पथना निश्चित जाबाय बेखौ बियो अनुभब खालामनो हादों ओंखायनो दा आंनि प्रति एकदम मा होनना बुङो बेखौ खुब गाज्रि मुड लानानै आंखौ फेजेनथारनो होननानै निस्सय ओंखारदों आंबो रेडि बेनि थाखाय हाग्रामाखौ बोरै फेजेननांगौ बियो रायजो राजाखौ लानानै आंहा दङ